बारगु एनडिएफबि निउटन खाख्लारि एबा निजोमा दिनैसिम न' फारसे गिदिंना फैफिनायाव एबा जेबो खौरां मोनैयाव बारगु एनडिएफबि निउटन खाख्लारिनि मुङाव नखरा दिनै साराद' खुंदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद अन्थाइबारि गामिनि थजेन खाख्लारि आरो रहिनी खाख्लारिनि थामथि फिसाज्ला निउटन खाख्लारिया थांनाय 2012 मायथाइयाव एनडिएफबि आफादाव जयेन जादोंमोन। 2012 मायथाइयाव एनडिएफबि आफादाव जयेन जाहैनायनि उनावबो गेजेर गेजेर निउटन खाख्लारि एबा निजोमा न'आव फैयोमोन आरो खौरां लायोमोन होनना फोरमायदों। नाथाय 2016 मायथाइनिफ्राय न' फारसे गिदिंना फैफिनाखै आरो दिनैसिम जेबो खौरां गैया होननानै फोरमायदों बिदा माइबं खाख्लारिया। 2012 मायथाइयाव थांदोंमोन नालाय, थांनानै इनिफ्राय फैबाय, बिदिनो फैयो, बबाव थाङो बबाव थायो, जिखुनु न'आव दसे दनै फैयोमोन। बिनि गेजेरावनो हमजालायलांबायबो, हमजानानै बिदिनो न'खरफोराबो गेग्रेबलांबाय। 2016 मायथाइयावथ' गोमाखाबाय, थैबाय बेखौनो होनना सानबाय। कल भिडिअ जेबो गैया रावनिफ्रायबो, कलबो गैया, थैबाय होननानै जों सानना लायो आरो जेबो खबर गैयियाव। आरो दिनैसिम गोबां बोसोर लामा नायै नायै फिसाज्लानि मोखां नुयैयाव दिखारजों बिफा थजेन खाख्लारि आरो बिमा रहिनी खाख्लारियाबो बेमारजों नाख्रेबजानानै देहाया नोरजिया जानानै दं। आरो दिनै गोबां बोसोर नेनानै मोनैयाव नखरा दिनै बारगु एनडिएफबि निउटन खाख्लारिनि मुङाव साराद' खुंबाय। मिथिनाय बायदिब्ला निउटन खाख्लारि एबा निजोमा एनडिएफबि एस हानजायाव दंमोन। माइबं खाख्लारि फंबायनि थाखाय जेनेबा न'खराबो गैया, बिदिनो नोरजिया न'खर, जि सानदों जेनेबा जि एसे जायो जेनेबा सरखारनिफ्रायबो जेबो माबा मोनाखै, खबरबो गैया दबरबो गैया, थैदों थैया जिखुनु थैनायखौनो जों हमबाय। 2012 मायथाइयावनो बियो थांदोंमोन, बिनिफ्राय 2016 मायथाइनिफ्राय मानसिया गोमानानै दं, थैबायखौनो सानबाय जोङो। बिनि थाखाय जेनेबा आफादाव थांदोंमोन हारिनि थाखायनो, दा एनडिएफबि आफाद एस ग्रुपआवनो, ओमफ्राय दा थैबाय नालाय, दा बिनि साराद' जों होबाय आरो जा हायो गावनि एसे एनै खरस खालामनानै रायजो राजाफोरखौ माबा लानानै। 2012 मायथाइयाव थांदोंमोन, 2016 मायथाइयाव गोमाबाय मानसिया। 2012 मायथाइयाव थांदोंमोन नालाय, थांनानै इनिफ्राय फैबाय, बिदिनो फैयो, बबाव थाङो बबाव थायो, जिखुनु न'आव दसे दनै फैयोमोन। बिनि गेजेरावनो हमजालायलांबायबो, हमजानानै बिदिनो न'खरफोराबो गेग्रेबलांबाय। बिनि थाखायनो हा बन्दक बायदिसिना होनानै बख'लाबायनांगौ जाबाय, न'खरा नोरजियानिफ्राय नोरजिया जालांबाय। बिदिनो बिमा बिफाफ्राबो सिन्थाजोंनो बेमार आजाराव गोग्लैसोनानै दिनै दासिम माने बेमारावनो थाबाय, फिसानि मोखां महर मोखां नुयियाव। दा उफाय गैला, बिमा बिफायाबो नोरजिया जाबाय नालाय, जोंफोरबो बिदिनो जालांबाय, गैयाबो मोनाबो। ओमफ्राय 2016 मायथाइयावथ' गोमाखाबाय, थैबाय बेखौनो होनना सानबाय। दा बिनि थाखायनो सानै सिन्था भाबना खालामनानै एथ' गोबाव बेबायदि दोननो हाया माया होननानै जोङो जा हायो माबा खालामनानै गावजोंनो गावनो 2000 गिदिंना फैफिनासै। बिनि थाखायनो जोङो साराद' होनानै बिनि आत्मा जिउखौ फोजोबनोसै होननानै माबा कल भिडिअ जेबो गैया रावनिफ्रायबो, कलबो गैया। थैबाय होननानै जों सानना लायो आरो जेबो खबर गैयियाव। थ' नायनांगौ जेनेबा गावनिनो हारिनि थाखाय जुजिनाय नालाय, बारसोमनाय नालाय, सरकारा अनहरनांगौ। बे न'खरा ओरैनो नोरजिया जालाङाखै, बेबो मोनसे सिमां दंमोन, मोनसे आसा दंमोन बेहाबो, संसार जानो नों आं बायदि थानानै बेबो आलो गोजोन थानो गोसो दंमोन। निजोम खाख्लारि होननानै। औ, ओमफ्राय सिगाङाव मा जायो बेखौ जों मिथिया, जायखिजाया आं खनसे बख'ना लायनो मोननायाव निजोम होनबासो सिनायजोबोमोन बेखौ। बिनि उनाव जेबो मिथिला आङो। पुलिसनिसिमबो जोंथ' फोरमायहैयाखै, माने गावसोरनो खबर लाफैबाय थायोमोन आरो। आफादनिफ्राय नङा, पुलिसनिफ्राय। औ, नोंसालाया बोरो होननानै, बिदिनो फंबाया बोरो होननानै खबर लाफैबाय थायोमोन। ओमफ्राय बिदिनो गावसोरबो मोनलाङा, नुयि जाबजों गावसोरबो माबा खना खनला गावसोरबो एसे एनै आन्दाज मिथियो नामा, थैबाय माबाय होननानै माबा माबि रिपर्ट होननानै। ओमफ्राय साननैसो सहि थहि लांनो फैजोबदोंमोन, जों बिदा फंबाय साथामनिफ्रायबो लांदों, ओमफ्राय बिमा बिफानिफ्रायबो गावसोरनो फैनानै जेनेबा थैनायनि रिपर्ट होनो मानो होननानै गावसोर बेबायदि होननानै लांदोंमोन आरो। ओमफ्राय बे सनखौबो आंबो बावबाय, बेसेबां सनाव बेसेबां थारिखआव लांनायमोन। जोंहा आफाया मिथिगौमोन, बेबो बेमाराव गोग्लैसोना थाबाय, गोसोआव गैला, बेबो जेबो बुंनो रोंनो हायि बायदि जानानै थाबाय। बेबायदि आरो गोथैनि जेबो एरखांनाय जायाखिसै आरो होननानै सानना लाबाय जों। बाथ्रायाथ' सैथो। जा बे निउटन खाख्लारि बिथाङा
थांनाय 2012 मायथाइयाव जे NDFB संबिजित हान्जा बेयाव बाहागो लाहैदोंमोन। बेनिफ्राय जोङो 2016 मायथाइसिम गेजेर गेजेर बेखौ गामियाव एबा न'खराव फैनायखौ नुदोंमोन। नाथाय 2016 मायथाइनि उनाव जों दिनैसिम 2024 मायथाइ जाफैबाय, दिनैसिम बिनि जेबो खबर गैया। थांलाय फैलाय एबा फननि जेबो बेबस्थाबो गैया। बिनिखाय न'खर बिगोमानि साननाय हिसाबै बेखौ थैबायखौनो जों साननानै लाबाय। दा मुंख्लं होननांगौ ना मा होननांगौ जोंथ' बुंनो हाला। आंथ' आंनि लुगैनायाव गामिनि हिसाबै बिथांखौ जोङो मुंख्लं हिसाबै फोसावनाया मोजां। आरो बेखौ जोङो दिनै बे समाव थैबाय होननानै सानना लानानै न'खरनि जि एसे जगार दङ बेजों जोङो सारादुखौबो थेलेबलेयै खुंफुंनाय जाबाय। मा खावलायनो दङ जे गोबां जे मुंख्लं बा दुखुथिया न'खरफोरनो सरकारा अनसुंथाइ होदों? बेयावथ' जोङो सोलिफु बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो मिरु गभर्नमेन्ट जों बिसोरखौ खावलायखागोनानो आरो खावलायनो गोनां। जिहेथु बिथाङा हारिनि थाखाय नांनायमोन। हारिनि थाखाय नांनाय हिसाबै बिथांखौ मुंख्लं फोसावनायजों लोगोसे जे मोननो गोनां सरकारि अनसुंथाइ, बे अनसुंथाइखौ न'खरनो होयोब्ला जोङो गोजोनगोन आरो बे नोरजिया न'खरा एसेबाबो हां मोनगोन, आं बेखौ फोथायो। बेयाव रायखांनांगोन थारैनो जोंनियाव गोबां माखासे मुंख्लंफोर दं। जोंनियाव 12, दासिम नैबेजों 13सा जागोन। गिबि खेबनि मुंख्लंफ्रा जाहैबाय बेबो बड'लेण्ड सोमावसारनायनिनो, बे एबसुनि समाव जानायमोन। बे एबसुनि समाव जायफोर मुंख्लं जाबाय, बे मुंख्लं जानायफोरा दासिम दिनैसिम दाखालि बावै बे नैबे 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानावनो 5 लाख रांहै न'फायाव गासै 6 न'खर, 6 न'खर, बे न'खरा मोनखांबाय आरो माखासे आद्रा दंबावो। बे आद्रा थानायखौबो थाबैनो मोनफुंगोन होननानै आं मिजिंथियो। এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে। ডাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে। আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম, লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে। বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।